गिबि गिबियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै जि 2024 लकसभानि जि 9थि जेनेरेल इलेक्सन जाना फैगासिनो दङ बेनि गोजोन हामलायथिखौ आं गासैबो आसाम नाङै भारत नाङै रायजो राजा बिथांमोननिसिम गोजोन हामलायथि गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे बैसागु बोथोरनिबो अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ आं गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि फैबाय थानाय सनितपुर लकसभा कनस्टिटुएन्सि बे बाथ्राखौ लानानै फंनैसो रायजो राजानि गेजेराव मेसेज होनो थाखाय जोङो बेवहाय जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जों बेहाय जथुमदों आरो प्रेस मिटनि गेजेरजों रायजो राजासिम माखासे मेसेज जों नामायदों। देग्लाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2024 मायथाइनि एप्रिल दाननि जि 19 अक्ट'आव सनितपुर लकसभा जि इलेक्सन जानो गोनां दङ थ' बेवहाय थोंजोङैनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि बिजेपि दल जों बेखौ समर्थन खालामदों आरो लोगोसे बिनिनो केन्डिडेटआ जिहेतु रन्जित दत्त बिथांनिनो भट होनानै जोङो जे देरहाहोनांगोन बेखिनि बिबाना सनितपुर जिल्लायाव थानाय बर' रायजो राजा फंबाय बिनानाव बिथांमोननि गासैनिसिमबो बिबाना दङ होननानै जोङो बेखौ सानो। मानो होनना बुङोबा दिनै जोङो मानो बिथांमोनखौ सापर्ट बा समर्थन खालामनो गोनां जादों दा बेफोरखौ सोंनो थाङोबा दा बेवहाय गोबां बाथ्रा दङ। सनितपुर जिल्लाया बयनिख्रुइ देरसिन जेंनायानो हा हुनि दङ। जिहेतु हा हुखौ जुदि मोननांगोनब्ला आरो थांनाय समफोराव जिहेतु दानि जि एनडिए जि सरकार बा बिजेपि आरो एजिपि आरो इउपिपिएल मिलिनानै जि मोनसे सरकार जानानै दिनै आसामाव सोलिगासिनो दङ बिथांमोना जोंनि सनितपुरनि माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनानै होदों होनना जोंहा समाधान खालामनानै होदों। जोंनि गेजेराव दिनै हा हुनि जेंना फार्स्ट फेज होबाय, हा हुनि जेंना सेकेन्ड फेज होबाय आरो हा हुनि जेंना थार्ड फेजबो जोंनि बै फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि थाखाय जे हा हुनि जेंना बेखिनिखौ जोंनो एसेब्लाबो दिनै सुस्रांनानै होदों आरो फैबाय थानाय समावबो जोङो बैयाव ओनसोलाव थानाय फरेस्ट एरियायाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि जे हा हुनि जि जेंना बेखौ सुस्रांनांगोनब्ला जों बिथांमोनखौनो सापर्ट खालामनांगोन आरो बिथांमोना जिहेतु जोंनि गेजेराव कमिटमेन्ट होदों थ' बे हिसाबै जों बिथांमोननियाव फोथायनाय दङ आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना मावगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बे बाथ्राखौनो लानानै दाखालि एप्रिल दाननि 4 अक्ट'आव जोङो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो जोङो गुवार भाबै माखासे बाथ्राफोरखौ जोङो सनितपुर जिल्लानि बिबानगिरि जानानै आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजानि जानानै जोङो सावरायदों। थ' बेवहाय जोङो गिबि हिसाबै जोङो हा हुनि जेंनाखौनो जोङो बिथां सिएमनि सिगाङाव जोङो उत्थापन खालामनानै होदों। बे हा हुआ होगासिनो दङ लोगोसे फैबाय थानाय समाव गासैबो रायजो राजा बिथांमोना न'खरफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना हाखौ जेन मोनो बेनि थाखाय जों बिथांखौ खावलायदों आरो माखासेया वारलेप पार्टआव दङ होननानै जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना खुब मोनसे सिन्ता बा दुखु जानानै दङ बे बाथ्राखौ जोङो सावरायदों आरो बिथाङा बुंदों खुब स्पष्ट भाबैनो जे जाय बिथां 2005 मायथाइनिफ्राय जाय बिथांमोना बे ओनसोलाव दङ बे बिथांमोना वारलेप पार्टआव दंबाबो गिनांगौनि बाथ्रा गैया, हा हुखौ मोनगोन होननानै बिथाङा गावनि खुगानि गेजेरजोंनो जोंनि सिगाङाव स्पष्ट भाबै बुंदों। आं बेनिखायनो खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ जों वारलेप पार्टआव थायाथों मानो नर्मेल पार्टआव थायाथों मानो जोंनि हा हुनि जि जेंना नैबे जि आसामनि बिजेपि जि मिलिजुलि मोनसे सरकार बिथांमोना समस्याखौ जोंनि हा हुनि समस्याखौ समाधान खालामना होगोन होननानै जोङो फोथायनाय दङ। फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन आरो लोगोसे थांनाय 2027 जानुवारियाव जि मोनसे एकर्ड बिटिआर एकर्ड गोजोन गोरोबथा जोङो बयबो बेखौ मिथिगौ दे बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला जि गामि सुसननायनि जि बाथ्राफोर दङ दा बेवहाय 2023 मायथाइनि 26 जानुवारियाव आसामनि सिएम बिथाङा जि 60टा गामि जि घोषणा खालामनाय बिनिनो 41टा गामिया गभर्नर नटिफाइड जाबाय आरो जिखिनि माखासे थालांबाय गोबां गामिफ्रा थालांबाय बै गामिफोरखौबो थाबैनो नैबे इलेक्सन जोबनायनि उनाव मावफुंनायनि बाथ्राखौ बिथाङा बै सावरायखालि जोंनि सिगाङाव होदों
आरो माखासे जोंनि ओनसोलनि जेराव जेराव बर' रायजो राजा बिथांमोना दङ डेभेलपमेन्टनि बाथ्राफोरखौ जों सावरायदों आरो गासैबो डेभेलपमेन्टनि बाथ्राफोरखौ मावनायनि बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदों आरो जोंनि सनितपुर जिल्ला हिसाबै जोंहा गोबां फरायसालिफोरा सोलोंथाइनि जि जेंनाया जोंनि गेजेराव दासिमबो दङ गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम दासिमबो गोबां गुदि फरायसालिफोराव प्रभिन्सियेलाइज फरायसालिफोरावनो जिर' टिचारनि जेंनाया जोंनि गेजेराव दङ जों बे बाथ्राखौ सावरायदों आरो भेन्सार फरायसालि गुदि फरायसालि जोंनि गेजेराव दङ बे बाथ्राखौ जों सावरायदों गेजेर फरायसालिनि बाथ्राखौ जों सावरायदों आरो गोजौ फरायसालिनि बाथ्राखौ जों सावरायदों बे फैबाय थानाय समाव थाबैनो मोनसे सोलोंथाइ आयदानि मोनसे एमेन्डमेन्ट एक्ट लाना फैनानै दा बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्राखौ बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों दा बेनिखायनो जोंहा गोबां जि जेथो जेंनाया जोंनि गेजेराव जेरै जोबनांगोनब्ला 2020 सननि 27 जानुवारि जालांनाय बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा जुदि मावफुंजानांगोनब्ला जोङो जि एनडिए सरकार दा बिथांमोना जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि जि मोनब्रै हान्जा आरो इउबिपिअ जाय बिथांमोनजों सक्ति खालामदोंमोन दा बै सरकारा फैफिनोब्लासो जोंनि जि दफा मावफुंनायाव मदद जागोन बेनिखायनो बै सरकारानो भारताव फैफिननांगौनिबो बाथ्रा थाबाय आरो जोङो सनितपुर जिल्लायाव जोङो रायजो जायो हिसाबै सनितपुर जिल्लानि जि जेथो जेंनाया जोबनांगौनि सार्थाव एक्सटेनसना जानांगौनि सार्थाव हा मोननांगौनि सार्थाव फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानांगौनि सार्थाव आरो गोबां डेभेलप जोंनि ओनसोलाव जानांगौनि सार्थाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि जि सनितपुर लकसभानि जि 2024 मायथाइनि जि कनस्टिटुएन्सियाव जोङो बिजेपिखौ सापर्ट खालामदों आरो गासैबो बर' रायजो राजा बिथांमोना जाहाथे नैबे जि फरायसा आफादनि जि खावलायनाय जाहाथे बेखौ नोजोर होयो आरो बिनि गेजेरजोंनो जोङो थाङो नंगौ नोङो भारतआ मोनसे जिहेतु गणतान्त्रिक मोनसे जिहेतु हादोर दा गणतान्त्रिक हादोरब्लाबो जोंहा जेथो जेंनाया थानायनि थाखाय जोङो मालाबा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो गोनां जायो आरो खावलायनायनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोनाबो जिहेतु मानियो जोंहा दिनैसिमबो जोंनि इसुफ्रा जोबाखै हिसाबै दा बेनिनो जोंनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन राजनीतिक दल जोंनि गेजेराव फैयो दा जोङो बेवहाय नुनो मोनदों बिपिएफ दलाबो जोंनि गेजेराव फैदों कंग्रेसआबो जोंनि गेजेराव दंखायो नोङो सिपिएमफ्राबो जोंनि गेजेराव फैदों आरो आम आदमि पार्टी दा बिथांमोनाबो बेहाय फैदों दा बेवहाय गुबुन गुबुन दलनि बाथ्राफोरखौ आं बांद्राय बुंनो सानाखै नैबे जोंनि जि बिपिएफ दल जोंनि बर'फोरनि गेजेराव गामिफोराव बर' रायजो राजाफोरनि गामिफोराव एसे हाबनानै बा थांनानै रायजो राजानि गेजेराव सावरायनायफोरखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय माखासे सोंलु जायो दिनै बिपिएफ दलनि जाय बिथाङा आफादगिरि बा बिथांमोननि जि दलनि जि बिबानखौ लानानै सामलायगासिनो दङ दा बै हाग्रामा बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन दि सनितपुर जिल्लायाव थानाय बा गुबुन बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा बिटिसि होननानै बाथ्रा बेबायदि बिथाङा बुंदोंमोन आरो 2027 जानुवारिनि बिटिआर गोजोन गोरोबथा बेनि गेजेराव जोङो जेबो मोननो हानाय नङा बे गोरोबथाया मोनसे दावदै गला होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिथाङा बुंनाय जादोंमोन दि सनितपुर आरो बिसनानिफ्राय मोनसेबो जुदि गामि हाबोबा आंनि खामाखौ आङो हास'गोन होननानै दा जाय बिथाङा दिनै बिटिआर ग्रुपखौ सापर्ट गैया बिटिआर ग्रुपखौ लानानै गोजोननाय गैया बेबायदि मोनसे दला जोंनि बर' रायजो राजानि नैबे सनितपुराव थानाय बर' रायजो राजानि मा समस्याखौ समाधान खालामगोन दा बिथांमोना खालि राजनितिकनि थाखाय दिनै गावनि दलखौ बेहाय होदों दा बिथांमोना दिनै गंसेबो गामि हाबनाय नङा आरो हाबोबा खोमा हास'गोन बेबायदि बुंलायनाय मोनसे दल दं जाय बिथांमोना दिनै समर्थन खालामदों देट मिन्स मा बुजानो नाजादों जे बिथांमोनाबो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजा बिथांमोना हा मोननायखौ लुबैजाया नामा सनितपुर जिल्लायाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि बै ओनसोलाव गोलैसोनानै थानाय फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज जाजानायखौ बिथांमोना लुबैया नामा दा बिथांखौ समर्थन खालामनानै दा जोंनि सनितपुर जिल्ला ओनसोलनि जि गामि 41टा हाबबाय आरो जिखिनि हाबनो गोनां दङ जि एक्सटेनसन पार्टआव जिखिनि जानो गोनां दङ बै जाजानायखौ बिथांमोनाबो लुबैया नामा हाग्रामा बिथांमोनखौ सापर्ट खालामनानै बेहाय केन्डिडेट होनाय माने बिथांमोनाबो बेबायदि डेभेलप जाजानायखौ लुबैया होननानै बेबायदि फोरमान जानो लुबैयो जाय बिथांमोना बेबायदि लेभेलजों खारदों जाहाथे बै बिथांमोना जाहाथे बुजियो आङो बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बर' रायजो राजानि गेजेराव हाबनानै गुलुं गुजुं खालामनानै
जोंनि गेजेराव दावराव दावसि जेन लाबोआथों आरो जोंनि भट केन्द्रफोराव जाहाथे दावराव जायाथों आं बिनि थाखायबो गासैबो दल जि जोंनि गेजेराव दङ गासैबो जि दलफोर जोंनि गेजेराव दङ बिथांमोनखौ आं गासैखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि जायाथों आरो बिथाङा कंग्रेसआनो जायाथों मानो CPMआनो जायाथों मानो BPPआनो जायाथों मानो जाहाथे आं बिथांमोनखौ दावराव दावसि लाबोआथों जोंनि गेजेराव आङो बेखौ गासैनिसिम आं खावलायगोन थ' नैबे समाव आङो खुब गोबां बुंनो दङ होननानै आं सानासै सनितपुर जिल्लायाव गोबां समस्या थानायनि थाखाय देग्लायनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि सनितपुर लकसभा कनस्टिटुएन्सि बिथां मानगोनां रन्जित दत्त बिथांनोनो बिबारनि सावगारियाव भट होनो थाखाय आङो सनितपुर जिल्लानिफ्राय खावलायनाय जाबाय गोजोन्थों।